তিনি আরো প্রেস মিট খাইমানি উদ্দেশ্যটা বনো বুসকাং 24 তারিখ 2023 जों अर्ब राजभवन अभियान खायनानै थांगि दङ जों अर्ब आस्ताबल मैदानाव जों 11टाव जों अर बुथुमनाय 11टानि बिसिङाव बुथुमनाय 11टावनो जों अरनि सुरु खालायनाय आस्ताबलनि सिमि जों रेलि खायनाय राजभवनाव थानाय जों आरो रायजोपालनो आरो जों मेमोरेन्डाम लिरनाय आं नंनि बिसिंथि अबनो कबुंनानि मुजुंगो चिनि DWF चिनि 12टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकल डिस्ट्रिक्ट चिनि 44टा ब्लक दङ चिनि बुकुक सुनो अबनो कबकनाय चिनि डिस्ट्रिक्ट ताइ ब्लक न नरक जतनो फाइनानि रेडिंग लाइजा नरक फाइलाइदि नरक काहाम करंखाय गारि गालाइदि गारि वासो लुट अबार लुट दाखलाइदि गारि वो नरक अनेक बरक रक सावो गारि वो 30 जना 35 जना का गानानि हिनाय आसेके लुट दाखलाइदि कारण हंखाय जों जाहाथे गारि न जों उखयातै गारि न जों देरायातै लाइ मायातै जों मा फाइलाइनाय नरंबो असुबिदा नाय गारि गालाइथानि नरक सुस्थ तंफंगाब्रो नायो नरक काहाम करंखाय फाइलाइदि अबचिनि आंदोलन अबंका चिनि जे डिमान्ड लंग टाइम डिमान्ड अ डिमान्ड नरक साविनो जतन फाइना बागे खाथन लाइजा हाइफानो नरक काहाम करंखाय फाइलाइदि ताइ नरक ब्लक बुसु बुसु फाइना हिन दंनाय नरक फाइलाइदि काहाम करं खलाई डिस्ट्रिक्ट नरक डिस्ट्रिक्ट जतनिनो रेसपन्सिबिलिटी दङ डिस्ट्रिक्ट नरक ब्लक न सादि ब्लक नंनि बुजि रेसपन्सिबिलिटी दङ जों अरबो कुनो अर चिनि भलन्टियार्स दंला नरक न खरकसा नरक न जतन भलन्टियार्स नाय नरक जतन गाइड कंट्रोल खाइ नरक सिस्टेमेटिक भाबे मा फाइलाइनाय नरक जतन कंट्रोल खाइदि निजेना निजे ताम हंका जों बुमा रक जतन पिसफुललि भाबे जों अरबो रेलि खालायनाय ताइ रायजोपालनि अरब थानाय नरक पारानि होइते हंका नरक 9टानि सिमिनो रेडिंग नाय 9टानि सिमि रेडिंग दिनाय जाहाथे नरक 11टानि बिसिङाव आस्ताबल मैदानाव फाइनायनि जों लगी 11टा टांखैनो जों और रेली आरम्भ खायरिनाय और रेली जों स्लोगाननि बिसिंथि खालाय जों रिखानाय ताइ कायसानके नं थानि कबं नारगो नरक जतन फ्लेग दै फाइबायदि ताइ ट्रेडिशनल ड्रेस गान फाइबायदि ट्रेडिशनल ड्रेस गाननाय जों और आस्ताबल मैदाननि सिमि स्लोगान बाय रेली खायनाय जों आगरतलाना जों कापिरि मारिनाय ताम हिमालय चिनि और लंग टाइम चिनि जे डिमान्ड कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय चालु खालाय जाकनानि बागिनो जों चिनो अ डिमान्ड तुइनो चिनि DSF रो चिनो और TISF रो अन्नान्न विंग्स रो और कक बरक रोमान स्क्रिप्ट नो तुइनाय जतन आंदोलन खालायका जों बुमारक वाइसा धीर गलिलायै जोंबो अब खालायना बागिनो जों स्टेप नाहारो जों तिप्रामथा उबाग्रानि जे लिडारशिप जों तिप्रामथानि विंग्स DWF जोंबो अबनो धीर गलिनो जों जाहाथे बुरै अब बुमानि ककबाय जे रोमान स्क्रिप्ट नस खालायरिनानि बागिनो जों अब मा चाइटकनाय अ आंदोलन खा चिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै अ आंदोलन खा चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट नि बागै अब जों जाहाथे परिजाकनानि इंथुम आबनि बागिनो जों अब बुमा अंगै ताबो आगो फाइमानि जराव जत्त बुमा आगरतलानि बुरै बुकुक संनबो कबकनाय नरबो नंखरदि नंखर लायनाय जों अ आंदोलन सक्सेस मा खालायनाय जों पिसफुली भाबे रेली खाय थांगैनाय और राजभवनाव जदि आरो जों राजभवनाव जों 5 जना हाबिनाय 5 जना हाबै आकय जों और गवर्नर बाय मालाय आकय जों बनो जों चिनि रिक्वेस्ट दंनाय जाहाथे चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय दतिनो अब साखलाय रिनानि उनथुन चालु खालायनानि उनथुन अब चिनि डिमान्ड दंनाय हामबाय।